हेलो वेलकाम बेक टू माय यूट्यूब चैनल लोगोफोर जों दिनैहाय मोनाबिलि समनि बार जादों आरो बेजों लोगोसे जों दिनै थांगोन बिया जानो नायलांबाय थादो भिडिअखौ जोङो देलायखां दुगैखां लोबखां बिया जानो फैबाय ओमफ्राय जोंखौ डाइरेक्ट ओंखाम जानो लांखाबाय आरो जों गासैबो ओंखाम जाखांजोब्बायमोन जोंनो लास्ट सहैदों ओमफ्राय जों दायो ओंखाम जानो जिरायबाय नायलांबाय थादो लोगोफोर भिडिअखौ ओंखाम रानना होग्राया जोंनो जों दायो खाम जानोसै नायनो हागोन जोंनि खामखौ अमा बेदर No, बिस्रा लास्ट जाफैदों लोगो नामा दे लाफानोसै माबायाव नुगोन ना इउटुबाव नै जोबजोब्बायसो इउटुबावसो नुगोन दै इउटुबावसो नुगोन बारबोना बारबोलालै इउटुबाव नायबानो जाबाय नै लावदुमा बेदर एवदों होनना लामायानो गैयाबा ओइथिंसो लामायाबो आंहा जाखांबाय हौवाफोरा जाखाङाखै हौवाया बेटारिक जाखाङाखै बे गुल्लुखौ बेबायदिनो गारबोनाय लाबाय थादो लोगोफोर ओंखाम जाखांनानै दसे मा होनो खैना गोदान आरो हौवा गोदानजों लोगो हमनो थाखाय जोङो फैबाय नोंथांमोना नायनो हागोन नैबे बिथांनि हाबा दिनै मिस्टार खोमदोन मिथिला आंनि टाइटेलखौ मा लिरो बिथांनि हाबा आरो नायनो हागोन इसेबां गरमाव बिया जादों बियो हाय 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 गरमदोंनो ओरैबायदि गरममोन बेखायनो जोङो मोनानि 7टायावसो जों थांदों आरो हाबायाव माने 6:30 जाबायमोनदां जों थांबोला जोङो खैना गोदान आरो हौवा गोदानखौ जों लोगो हमनानै फैबाय ओमफ्राय दसे मोसानाय नायनानै जोङो हायनोसै आरो हायफाफिननोसै थ' नोंथांमोनाबो इन्जय खालामदो बहा थांनो बहानिनो ओइसना वाट्सएप नाम्बार होला बहा थांनो बहानिनो ओइसना वाट्सएप नाम्बार होला ओइसना वाट्सएप नाम्बार होला आखाइ हमै हमै लागै गानो सानो बोरैबा गोसो आंगोन आं मा खालामनो आखाइ हमै हमै लागै गानो सानो बोरैबा गोसो आंगोन आं मा खालामनो आं मोसानायखौ नायबाय थादों जिरायनानै नोंथांमोनाबो नायनानै इन्जय खालामदो मोसानायखौहाय सिमां नुदोंमोन नोंनि गावदां खाफालाव आं सोंथुदोंमोन जुदि मोनदोंबा नोंजों जिरायफादोंमोन सम सम होनलायनानै खुलुमलायदोंमोन
seni Konsi kalıyor kudumi Fidela Masaya बैसागु बोथोरनि खनसे बिखायाव दज'बि सेराव फैबोला लोगोफोरजों बिया जाखांबाय दायो जों न'आव थांसै खोमसि जाजोब्बाय आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार साबस्क्राइब खालामनानै होदो